हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावलायबाय आं दिनै माने एसे लोगोनाव ना फुख्रिनि ना जानो थांनो नागिरदों आरो लोगोसे बिसोरना बिल्डिं न' लुगासिनो दं नालाय बेखौ कमप्लिट जाहां जों गोबावसो नुयैया बेनि थाखायनो थांनो नागिरदों आरो आं बिराद गोबावसो बिसोरनाव थाङिया ओंखायनो बिराद एक्साइटेड आं माने माबोरै जाखो बिसोरनि न'आ माने जि मोजां साजायदों नामा नालाय दाथ' कमप्लिट जाहांबाय साबसिनानो जाबावबाय बे बेखौनो नायनो थांनो नागिरदों बिदिबा नोंसोरबो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांफादो फुख्रिनि ना हमनायखौबो दिन्थिनो नाजागोन आं नुयोना नुयोलाथाय ना हमखांबायसो हमखांबाथ' मोनजाहैसिगोनल' नुनाय नंला बिदिबा थ'दो आं भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फार्स्ट टाइम गारि सालायनायाव केमेरा मोनबाय आं माहिनि बानलु बिफाङा मालाय टमेट' बिफांफ्रा आयौ सबाय बिमाया नै नुबावाखैमोन आं आयौ जि मोजां थाइजो थायबावबाय आं हालालै नुबावाखैमोन आङो मा बानलुआनो मा एफा गोलाव अहाय ए बैयो मा कफि बान्दा कफि दंलायबावो आं हालाहाय ए हनै माखासे मोनजाबाय हालाहाय नै बे जाजाबावगोन थोबनाया बे थोबनाया जाजाबावगोन बाल नै बे फुख्रिनि नाखौनो जाफैदों जोङो जा गिदिरखा ओरैबो दंबावो नै फुख्रियानो मोनथाम दङ आरो मोनसे दंबावो र' माहिनि बिल्डिंखौ नायनो नागिरबाय हैनो बेयाव एसे नुहुरो नालाय अनसुलाना लांनो लुबैथारो नङा आं हमनो बावदों बे आंनो फन हरबा बे हमखांबाय बाल खिथुउनजों माबा माहि बायदिसो नुलायलांबाय बेखौ नै नायलाय बोरैबा फट'ग्राफ नङा होनदों मालाय मानो एसे खोमसि नुखो आंनि केमेराखौ नङा माबा गायजोबगोननो हाग्राबारि नङा मा होनो बै माबाया फुलजों मैगं ओमफ्राय बे हाग्रा माबाया बे माबायाव होग्राया मा होनो औ चाइनिस हाग्राया मालाय बेखौ गायगोननो गाहायावबो जाजोबनोसै नै गोजौनासो जाबायानो थ' दिन्थिदो सोरनि न' नोंखौसो थानो समायोहाय महिमाखौसो समायहायब्ला जों गेजेराव होननाय जादों थिखोनांगौ बे गाहायावनि बाथरुम आलदा बानायखाबाय आरो जाखाजोब्बायानो माथो नै लाइट होआखै नालाय खोमसि नुयो बे गाहायनि बाथरुम लेट्रिन जाखाबाय न' खथानै जाबाय खथाथाम बैजों मोनथाम जाबाय आरो गोजौआवथ' जाबायानो नै गाग्राफ्राबो माथो होखाजोब्बाय टाइल्सबो सोरनावबा गाखोहैनो लाजियो माहिनावनो खारखोलाय खालामफैयो जे हाजोबबा आरो ओरै बानायबावगोनसो मालाय गोजौआवबो होखाजोब्बाय नै माथो गोजौनिखौबो फै गोजौआव थांग्रोनो नैबे साइडनि नांलालै लुनो हाला नांलासो होननांसिगोन बिल्डिंआव थानो मोननायनि माबा गैला मा होनो लाखि गैला औ बेहा आलदा गोजौनि जाहैबाय होजोंबो खथा दोनखादोंदां आरोबाव गोजौआव लुफ्लांबायबा जेनेबा बेखौ किटचेन रुम बानायनो होनदोंमोन बे दोनाखिसै ए बे नङा फोरो दोनदोंमोन मैया खथासे ओंखाम संग्रा बानायनो होननानै
बेफोराव लाइट होबा जि समायसिगोन फांखाजों लाइटजों होबा नै बेनो नाया बाव दंबावो बाल बाब्राबगासिनो नै नाया मेरला दं बेखौनो खावना लाङो बिनिखौनो मोखां जाजोब्बायना बेरा गैया मुंबो गैया माला फैनानै खावना लाङो फात्ताखौ मोना बेयाव दंबा एसे खम जासिगोन मानो होनबा खोनायो नालाय बाव थाफैबा एसे खम जागोन नैबे बिबारा नोगोर बारगोन बेलासियाव हबा मोनसिगोनथ' खिन्थु बेलासियाव हबा मोनसिगोन गिदिरखौ आयं सना फैलाय गाबनोसै फैलाय मामि नोंखौ गारबोदों नों उन्दुदोंमोन ना ओंखायसो गारबोदों दा फैलाय नै फिसालाया सिखारबाय बिमा फिसालाया सिखारबाय थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं गैया जेबो खिथानो हायासै ना जानाय लोंनाय ना सारनाय ना मा ओरैनो जास्ट न'नि बे एसेल' थाबायनायखौ खिथानो हाबाय आं मानो होनबा गेस जानानै आं जेबो जानो लोंनो हायासै उन्दुनानैसो थाहैबाय थानांबाय आं ओमफ्राय लोगोफोरजोंबो रायजानायजों जाबजों आङो जेबो भिडिअखौनो लानाय जायासै आरो बिसोरो जाग्रोखाबायमोन नालाय बिसोरो जाखाना मादों जाखांहां जाखाबायमोन आरोना लोगोफ्राबो ओंखायनो आं बिसोरखौ भिडिअखौ लायासै जानाय लोंनायाव ओमफ्राय आं मा जाखो आं मिथिया फुङाव ओंखाम जायाखै नालाय आं 1-2थासोआवसो थांखाबाय नालाय फुरा गेस जानानै आं बोरैबा गोदोनासिम मोनजोबदों आरोना दसे गोलांनानै उन्दुनानैसो फैनांबाय आं ओंखायनो आं भिडिअखौ मोजां लानो हायासै थेवबो आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ बाय बाय